जोंनि होजोंनि सरकारालाय मिसा बेफोरबायदि साख्रि होनो हागोन ना हाया लामा सिबनायनि दालां सिबनायनि बेफोरबायदि दायो आंनि जायगाया सोलायसिगोन लोगोफोर बेयावहाय लोगोफोरनाव थाफैदोंमोन ओमफ्राय आं दा गुबुनावसो थाहैनोसै जायगाया सोलायसिगोन जायगाखौ ओरैबायदि नुगोन नै नोंथांमोना बिराद मोजां मोजां जायगा दङ दा इन्टारभिउ हैनो थांग्रोनायसै मा जायो ओमफ्रायसो सप्तानै उनावसो आं रेगुलार ब्लग खालामनो मोनगोन दा बेनो ओमफ्राय नोंथांमोनबो खिथानोसै दा जेबो दखान खुलिथ'वाखै ओमफ्राय टाइमाबो जायाखैना बेयाव साहा दखान दं नै मोनसे आंबो बिराद ओंखाम उखैबाय साहा लोंनांसिगोन दा ओरैहाय हटेल खुलिजेनबाय नै दा गोबाङानो दा खामानियाव बिजि गोजा लोगोफ्रा आं लोगोफोरजों लोगो हमबोनो मोनाखिसै गोबां गोथाव जाग्राफोर दंलाबायो नायहाबलाबायो माथो ब्लग खालामब्लाबो दा गोबाङानो मास्क गानना ओंखारदों नालाय बेखायनो आंबो गानबाय दा नङाब्ला पुलिसफोर नुब्ला फाइन होलाबायगोन ना बेखायनो आंबो मास्क गानबाय दा आंनि साइडना हरै जागोन दा आङो बेयाव थादोंमोन ओमफ्राय दा बे जायगाखौ आं सोलायनानै बेथिं थांनोसै बेनो लोगोफोर आंनि जायगाया दिनैनिफ्राय गोदान जासिगोन दा आङो लोगोफोरजोंहाय गैला आङो हारसिं जाहैसिगोन ना बेखौनो आं ससे नोंथांमोननो खिन्थाबाय जायगाफोरखौथ' नोंथांमोना ओरैबायदि जबरदस्त नांखागोन खाम बिदियावनो दा बेनो लोगोफोर दा टाइमा जाबाय 9:30 गोबां हटेलफोर दङ बेयावहाय गोबां माबाफोर दङ गोथाव मोनजागोन नोंथांमोना जे जाफैयोब्ला बेरायफैयोब्ला बे जायगानि मुंखौहाय खामारनालि होननानै बुङोनो खामारनालि आं सिगांबो फैखांखाबाय बेवहाय ओमफ्राय खामानिफोर मावलाबायदोंमोन बेवहाय ओरैहाय बिबारा जास्ट साइजनै दा आं बे ससे ब्लगखौ नोंथांमोननो दैथायहरबाय नोंथांमोना नायनानै गोजोनथ'दो माबायदि नांदों जायगाफोरखौहाय कमेन्ट बक्सफ्रावहाय फोरमायलायहरदो गावबा गावनि साननायखौ दा बेनो आरो लोगोफोर आं जानो हागौ बियो मेन रड बेनो बिराद सिथा गारिनि हिन्दीबो रोङा आङो जेबो बिना जानो रोङाखिसै ओंखाम उखै हाबा दङ दा दोखोनो एसे हिन्दी सिन्दी रोंनायमोनबासो एसे बायदि बिना जानो हागौमोन ना लोगोफोर हिन्दीबो रोङा जाहैबाय ओमफ्राय जेबो मोनजा रोङाखिसै आङो समायना नुयो जायगाफोरखौ आयो दा बुंसै रायलायजाया आंनि थानांगौ जायगाया मोनसिगोन दा नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना दासिमबो 58 सुबुङा दासिमबो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै नायोल' 42 सुबुङा साबसक्राइब खालामबाय 58 सुबुङा साबसक्राइब खालामाखै आरो नायोल' भिडिअखौ बेखायनो नोंथांमोनखौ खावलायो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होनो थाखाय जाहाथे बेबायदि जायगा देखायबायनो नोंथांमोना अनसायो बेखौनो आसा खालामो आरो दा बेनो लोगोफोर बेनो जागोन मेन रडआ बेनो जागोन दा नै ओरैबायदि मोदानदों सान्दुं दंखाय मैया हराव जा अखाबो हादोंमोन दा बेनो लोगोफोर आङो थांनायसै एसे सिगांनिफ्राय आङो मोननोसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय जै बर' हारिनि दा बिसिनि रडखौहाय लामाखौ बिसिबां साफा दोनो नायनानै ला माबायदि सिबजोबमोनै दा सिमै थिखांगासिनो दङ दा बेबायदि जोंनि होजोंनि सरकारालाय मिसा बेफोरबायदि साख्रि होनो हागोन ना हाया लामा सिबनायनि दालां सिबनायनि बेफोरबायदि नाय बिसोरनिखौ माबायदि लामा मेन रडखौनो सिबो बिसोरना ओरैबायदि स्ट्रिक्ट ओरैबायदि स्टेन्डार्ड मोनसेबो मैला थानो मोना लामायाव मिथिगौना लोगोफोर बेयो जाबाय मेन रड खामारनालिनि दा फोसाबबोगासिनो दङ नै नायनानै लादो